এবং বরংनि ভিডিওতে তদন্ত খাलायै जे गेंग्रेब खायनाय खरकथामनो जों रमै ताबो जों तुइ फैका ओंखाय खोना जों बरंनो कोर्टआव प्रडिउस खालायनाय सर केस नम्बर हंके मुंगिया गामि थानानि 18/2023 सेक्शन अंका 376 हंकाय तमको DA सेक्शन दिखा आम लगे पक्सोनी केस बसुं दिखा जेहेतु माइनर्स राय बरै सर पार्टी मुंग तो मियानि बेपार इहा कत ममाखा सब अनेक कदुकमान यागलो दाम नै तामनि बिसिङाव भागे सल्भ खालायो भागे रमै माखाबो जों खबर मांखा हंकानो जेनेराव फायगा हंकानो असिनो बाय आं अंखलायका स्टाफ लांनि थांका बुरिनो पक तुम सुंमानि परे खरकजाना रंखा रमनी परे खाय बना इंटरोगेशन खायका हंकानो ताय खरंनायनि मुं फायका हंके बरंनो बोसों थाङै कलामपुर थाङै रमैना हारि फैका